गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। मोनसे सोमोन्दोखौ फोथायनायजों फोथांनानै लाखिनो हायो, नाथाय जेराव फोथायनाय गैया बेवहाय सोमोन्दोखौ फोथांनानै लाखिनो जोबोर गोब्राब जायो। आङो मैया हराव उन्दुनायजोंनो मोनसे भिडिअ होदोंमोन, बेनिफ्राय गोबाङा गोबां बुंहरदों, साथाम साब्रैसोआ नोंथ' बोरायबाय, डायलग मारिबाय थानानै लाब गैला। आं बुंगासिनो दङ, न'खर संसार जायोब्ला नों गावनो बुजिगोन। अके, जागोन। जियानो जा, दा जोङो फेसबुकआव जाबायदि नुनो मोनगासिनो दङ, दा माखासे फंबायमोनाबो इउटुबाव लाबै लाबै बुंफैगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो नागिरदों फंबायमोन, जोङो गुबुननि संसार जानायाव बुजायनानै जेबो लाब गैया दै। मानो होनोब्ला आङो थांखांनाय समाव नुबाय, सासेयाथ' बर' फिल्मनि एक्ट्रेसमोन, गावसोरनो संसार जाबाय, गावसोरनो जुलि जाबाय, गावसोरनो पस्ट लिरै लिरै होबाय, लास्टाव थांनानै बियो मा बुंफैदो मिथिबायना? खावब्लानो भिडिअ'आव जोंखौ सोर गारलायदो होनना बुंदों, जोंथ' गारज्लायाखै। हा? बेनिफ्राय दसेनो पाब्लिकआबो बिसोरजों लोगो जालायबाय। गारज्लायनाय समाव, पस्ट होनाय समाव गोबां रायदोंमोन, बेनिफ्राय साननै उनाव फैबाय, जोंथ' गारज्लायाखै, सोर बुंदों जोंखौ गारज्लायदो होननानै खावब्ला बुंफैलायबाय सिख्लाया। अब्ला नाय, बेल' नङा, बेनिफ्राय आरो नुबावदों नोंसोरो, ओरै सोनाबहा सासे गिदिर मानसिनि गोबां दावराव जादोंमोन, आरो बे मानसिजों सासे इउटुबारा बुजादोंबो। मा काहानिनि थाखाय बुजादों मिथिया, हमनानै बुजानो गोनांबो जादों। काहानिया आलादा आलादा जानो हागौ। बै हौवा हिनजावखौ आङो मोनसे जिम हलाव लोगो मोनहैफिनदों। हौवा हिनजावजोंनो नांलायनानै बेसेबा कल रेकर्डिं हगारदोंमोन। थाङै थाङै हौवा हिनजाव सानैखौबो आङो जिम हलाव नुहैफिनदों। अब्ला नाय, दा जा जों नुनो मोनदों, बिसोरनि सायावबो जोङो बायदिसिना बाथ्रा बुंगोन ना, साननैसो उनाव जों नुफिननो मोनगोन। साननैसो उनाव मायबा मोनसे बाथ्रा बुंनाय नुगोन, अब्लानिया जाय इउटुबार्सफोरा गेजेराव हाबना बाथ्रा बुंदोंमोन, नोंसोरनि सायावसो आरो उल्था मायबा मोनसे गोहोम गोग्लैफिननो हागौ। मिथिबाय? बेनिखायनो सोरनिबा संसार जानायाव हाबनानै बाथ्रा बुंनाया मोजां नङा। आरो माखासे मानसिफोराबो दसेनो बिसोरजों लोगो जायो, दसेनो रायोबो। दानो लोगो जालायगोन ना, अब्लानिया गेजेराव हाबनानै भिडिअ बानायग्राया उल्था गाज्रि मोनजागोन। बेनिखायनो जेबो बुंना गुबुननि संसाराव। दा गोबां कुइसन आंनि इउटुब लाइभआव दाखालि बावैनिफ्रायनो गथ'फोरा लाइभआव फैब्लाबो, आदा नोङो आलफ्रेडनि हाबायाव मानो फैदिया? आदा नों मानो फैदिया? मैयानि भिडिअआवबो आदाखौ आलफ्रेडनि हाबायाव नुनो मोनदिया, मानो फैदिया आदा? दा फंबायमोन, नोंसोर मा सानो? बेनो आदा जेम्सआ समनि आंखालनि थाखाय थाङाखै, आरो नोंसोर मा सानना लायो बेनो। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। आं मानो थाङाखै आंहा बुंनांगौ जेबो गैया। नोंसोर मा सानना लायो बेनो। नोंसोरनि सोंनायनि फिननायखौ आं नोंसोरनोनो हगारनानै होबाय। आरो आं बेखौनो बुंगोन, आङो बोरायनानै हाबा जागोन, आरो बोरायबावनानै हाबा जागोन। आङो संसार जानो गिया। आङो न' गंसेखौ माबायदि हेन्डेल खालामनांगौ, आङो न' गंसेखौ माबायदि दैदेनलांनांगौ, आङो दैदेनबोगासिनो दङ। आङो मोजाङैनो मिथिगौ न' गंसेखौ जोङो माबायदि दैदेनलांनो हायो। जों दिनै गोबां सोलोंनो मोनो। आदामोन, आबौमोन, फंबाय, बिनानावमोन, हाग्रायाव थानायनिफ्राय लानानै दुश्मनखौ लानानै बे न' गंसेखौ सालायनायाथ' जोंनि थाखाय जोबोर फिसा। जों गोबां सोलोंनो मोनो। बेनिखायनो आं मैया होननानै बुंदों, जोङो शेयार खालामलायनांगौ। मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों सावरायलायनांगौ। दिनै नांलायबाय, दिनै बुलायनोबो हागौ न'आव, हौवा हिनजाव, बिमा बिफा, बिदा फंबाय, जों बेखौ बावनोबो हानांगोन। जोङो सानसे खेबसे नांलायनानैनो
सारा जिन्दगि थैजासिम नोङो नायनो बाज्लायबा बोरै जानो। जों बुजिनो हानांगोन। जों दिनै गोरों जानानै जों दिनै एसेबां दाब दाब जायगाखौ दाब दाब जायगायाव बेरायनानै नुनानै एसेबां गोरों गोरों मानसिया जोंनि सिगाङाव थानानै जोंखौ बुजायो, फोरोङो, लेक्सार होयो। हाग्रानिफ्राय लानानै हाग्रायाव माबायदि थाबायनांगौ गोबां बायदिसिना बैफोरखौ मोनथिजोबनानै जों न'खर गंसेनि बिमा बिफाखौ बुजायनो हायाब्ला, न'खर गंसेनि मानसिखौ जों बाथ्रा लाहोनो हायाब्ला, गावनि फेमिलिखौ बाथ्रा लाहोनो हायाब्ला बे बोरै जागोन? लानांगोन। आं गिया संसार जानो। आं बोरायनानै संसार जागोन। आंनि थाखाय सोरबा सासे थानो हागौ, नंगौना नङा? बेनिखायनो आं संसार जानो गिया। आं मोजाङैनो मिथिगौ आंनि न'खरनि मानसिखौ आं माबायदि हेन्डेल खालामनांगौ, आंनि आखायाव आं माबायदि लानांगौ, आंनि फेमिलिखौ आं माबायदि बाथ्रा बुंनांगौ, माबायदि लानांगौ, थाखा फैसानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय लानानै जोङो बे मोनसे जिबनाव जों माबायदि सोलिनांगौ, जोंनि साननाय हनाया माबायदि जानांगौ, जों माबायदि खामानि मावनांगौ आङो मोजाङैनो मिथिगौ। बेनिफ्राय मैयानि भिडिअ'आव सासे बिनानावनि कमेन्ट फैदों, संसार जानायाव गोबां प्रब्लेम जादों। ना गावनिसो प्रब्लेम, ना गावनि हासबेन्डनिसो प्रब्लेम, एसे एसेयावनो नांलाय खमलाय दावराव दावसि बेफोरबायदि जादों। जायो। गोसो सिंनि बाथ्राया जेब्ला ओंखारजोबा अब्लानिया एसे एसे बाथ्रायावनो सायावनो मानसिया रागा जोङो। सों प्रब्लेमा मा हास्थायदों, मा लुबैदों, आंखौ मा गाज्रि नुदों? सासे मानसिया मानो रागा जादों, जाहोना मा? कुइसन खालाम। बे बाथ्राखौ मोजाङै खोन्थाजोबालासिनो सा रागा जोंनानै मा जानो? हाबनानै नाय बेनि गोसो सिङाव, बे मा लुबैदों, बे मा हास्थायदों, मानो बेफोरबायदि जादों? मायबा नङा मायबा मोनसे बेनि गोसो सिङाव हाबनानै दङ, बेखौ बरननो नाजा। जों बेफोरबायदि बाथ्राखौ खोन्थालायियावनो जोंनि न'खर संसारा बायो। सासेया सासेनो खोन्थालाया, सावरायलाया, शेयार खालामलाया, बाथ्राखौ लाखोमानानै रागा जागोन। आरे खोन्थाना, अब्लानिया बुजि मोनगोन नोंनि साखाथियाव थानायाबो मानि प्रब्लेम। फिसा प्रब्लेमनिफ्रायनो संसार जानायाव जोबोर गिदिर जाथाय जाहैयो। जोङो बुजि मोनलायो, जोङो बुजि मोननो नांगोन, सावरायनांगोन, बेखिनियानोल'। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।